खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि गोदानै थिसनजानाय गं 60टा गामि बे 60टा गामिया बिटिसि बिसायख'थियाव भट होनो हानाय मोनथायखौ मोनसिगोन थारैनो गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि थाखाय आरो सानजा फारसे रायजो जानाय जाय बिथांमोना थामहिनबा बे समाव बिश्वनाथ सनितपुरनि थागिबि रायजो राजाफोरा जाय बिथांमोनखौ बावैसो सान सिगाङाव बिटिसि आव सोसननाय जादोंमोन थामहिनबा बिटिआरआव सोसननाय जादोंमोन आरो बे बिटिआरआव सोसनजानाय गं 60टा गामिया बे समाव बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बे समाव भट होनो हानाय बा भट होनो हासिगोन थारैनो बेयो जोबोदनो गोजोनथाव खौरां गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर बोनायजों बे समाव जाफुंसार महर मोनबाय फैगौ बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गं 60टा गामिजों लोगोसेनो बिटिसि आव सोसन जानाय जे गामिफोर बा सरजाब जानाय गामिफोर बे गामिफोरा भट होनो हानाय मोनथायखौ मोनसिगोन थामहिनबा बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हासिगोन बे जोबोदनो गोजोनथाव खौरां गोबां सुबुंफोरनि गेजेरावनो मोनसे सोंलु जाखांदोंमोन जे फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थि जागोन आरो बिटिसि बिसायख'थि जायोब्ला बे समाव भट होनो हागोन ना हाया बा भट होनो हानाय मोनथायखौ मोनगोन ना मोना होननानै मोनसे सोंथि जाखांदोंमोन गोबां सुबुंफोरानो बे समाव सोंथि खालामदोंमोन जे भट होनो हानाय मोनथाय मोनगोन ना मोना आरो मोननाय नङाबो होननानै गोबां सुबुंफोरानो बुंदोंमोन नाथाय बे समाव मोनसे टुइट लाबोदों थारैनो मख'नांगोन जे फैगौ 2025 नि जे बिटिसि बिसायख'थि जानो गोनां आरो बे बिटिसि बिसायख'थि जानो गोनाङाव गं 60टा गोदानै सोसन जानाय गामि आरो दाजाबदेरनाय माखासे गामिफोरा बे समाव बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हानाय मोनथायखौ बे समाव मोनफुंनो हाबाय जोंनिसिम मोनसे नटिस सफैदों आरो बे नटिसनिफ्राय रोखा जायो जे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हानाय जे मोनथाय बे मोनथायखौ बे समाव मोननो हासिगोन आरो मख'नांगोन जे आसामाव पन्चायत बिसायख'थि जागासिनो दं आरो बे पन्चायत बिसायख'थियावबो सानजा फारसे रायजो जानाय थामहिनबा गोदानै सोसन जानाय गामिफोरा बिथांमोना भट होनो हानाय मोनथायखौ बिथांमोना मोनाखैमोन आरो जायनि गेजेरजोंबो रोखा जायो जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना बेनि गेजेरजोंबो भट होनो हानाय मोनथायखौ रोखा मोनसे नुहुरदों बा सावगारि नुजासारदों आरो मख'जाथावदि जिहेतु बिटिसि आव पन्चायत बिसायख'थि जाया आरो बे थिग बेबायदिनो जे काउन्सिलाव जे पन्चायत बिसायख'थि जाया आरो बेफोर बायदिनो बिथांमोनखौ जे बैनिफ्राय बा पन्चायत बिसायख'थिनिफ्राय जानगाराव लाखिना दोनदोंमोन जोंनिसिम मोनसे नटिस सफैदों थामहिनबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय मोनसे नटिस दैथायहरदों थामहिनबा बेवहाय नलबारि दरं बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिसिम मोनसे नटिस दैथायहरदों आरो बे नटिसआव फोरमायथिदों बा बिथांमोना बा बे नटिसनि गेजेरजों फोरमायथिदों जे बेवहाय गोदानै जिखिनि गोदानै सोसन जानाय जे गामिफोर बे गामिफोरनि डाटाखौ थामहिनबा बिथांमोना बबे बियाबजों साखाथि आरो बबे बियाबा बे गोदानै सोसन जानाय जे गामिफोरजों साखाथियाव बे साखाथि गामिफोरखौ बे समाव फोरमायथिनो थाखाय जिल्ला बेंगिरिनिसिम लाइजाम दैथायहरदों बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांनिफ्राय थारैनो बे समाव नलबारि दरं बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानिफ्राय बा जिल्लानिसिम प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय बिटिआरनिफ्राय बा थामहिनबा बिटिसिनिफ्राय बे समाव नटिस दैथायहरदों आरो बे नटिसनि गेजेरजों जे साखाथि फाखाथि थानाय गामिफोर जाय गामिफोरा बबे बियाबजों साखाथियाव थामहिनबा बबे बियाबजों सरजाब जायो बेनि आबुं डाटाखौ दैथायहरनो थाखाय खावलायदों आरो बेनि अनगायैबो जे सानजा फारसे जे थानाय जे गोदानै सोसन जानाय गामिफोर बे गामिफोरा बबे बियाबजों साखाथियाव नांजाबनानै दं बे नांजाबना थानाय बियाबफोरजों सरजाबनो हानाय बायदि मोनसे खारि दैथायहरनो थाखाय खावलायदों थामहिनबा बे समाव फोरमायथिनायखौ नुनो मोनदों थारैनो बे समाव बिटिआर हालामनि थाखाय बेयो जोबोदनो गोजोनथाव खौरां आरो गोबां सुबुंफोरानो गोलाव आन्दोलन जाबोदोंमोन आरो बे आन्दोलन जानाय समाव बर' हारिनि गेजेराव बे आन्दोलनफोरा जादों नाथाय बे समाव सानजा फारसे रायजो जानाय बिथांमोना बिएससि आवबो बिथांमोना आनज्रायनानै थादोंमोन आरो बिटिसि आवबो बिथांमोना आनज्रायनानै थादोंमोन आरो बर' हारिनि गेजेराव मोनसे थामथि गोरोबथा जानाय थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथाया बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोन रादाब लानानै
जानानै फैदों आरो थिग बेबायदिनो जे सिमाया अरदों बा BTC नि जे सिमा बे सिमाया बे समाव सानजा फारसे सनितपुर आरो बिश्वनाथखौ सरजाबनानै गासै गं 60टा गामिखौ गोदानै सरजाबनाय जादोंमोन आरो बे सरजाबनाय गामिफोरा बे समाव BTC नि बिसायख'थि दे 2025 नि जे सेप्तेम्बर दानाव दे जानो गोनां दे BTC बिसायख'थि बे BTC बिसायख'थियाव बिथांमोनाबो भट होनो हानाय मोनथाय मोननाया जोबोदनो मोनसे बाखनायजाथाव होननानै बुंनांगोन थारैनो मख'नांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेनो BTR गोजोन गोरोबथा खालामग्रा आरो बेनि अनगायैबो BTR सोरखारनि गोख्रों नोजोर बोनायजों बे जाफुंसार महर मोननो हाबाय।